बयखौबो गोसो गोरबोजों खुलुमहरनाय जाबाय माने मोजाङै खोनाहैयाबो जानो हागौ केमेराया गोजानाव ओमफ्रायो आं जाखिनि हायो बेखौनो आं आगैमोननो जोंनि खाथिनि आगैमोननो ओरैनो फोरोंनानै होदों माने आंनि दसेखिनि सोलाबनाय समाव ओमफ्रायो रोंबायबो बिसोरो दसेनि समावनो जाखौनो खिथादों बेखौनो थाब थाब गोसोआव लानानै बिनानावमोनहा सोलोंनोबो हादों आरो जुदि बेबायदि उन्दै समनिफ्रायनो एसेबाबो बिनि बागै सिफुंनि बागै माने मिन्थिलाङोबा माने देरबा आरो सोलोंहैनो गोरलैसिन जायो आरो बेनिखायनो आं बिनानावमोननो फोरोंनानै होबाय जाहाथे जोंनि बर' हारिनि कालचार दामनाय देनाय हारिमुवा थांनानै थाबाय थायो बेनिखायनो आं बिनानावमोननो जाखिनि हायो बेखौ आं फोरोंनानै होबाय आरो आसा खालामो प्रेक्टिसजों लोगोसे बिनानावमोननिया आरो इयुनाव साबसिननिफ्राय साबसिन जालांबाय थागोन आंनिफ्राय हाजासे साबसिन जागोन आं बेखौनो मिजिंथियो आसा खालामो नोंथांमोनाबो सापर्ट खालामो अननानै बे जाहैबाय माबा बर'नि माखासे ट्रेडिशनेल माबा बेखौ मा होनो आलाब मोनसे बे आर'ज मेथाइ आरो बिनिफ्राय जों माबा दामगोन मोसाग्लांनाय बिनि मिउजिकखौ दे 1 2 3 go थारमाने जोंनि कालचार बर' हारिमुवा अरायबो थांनानै थाबाय थादों आरो बेनिखायनो माने मोनसे हारिनि हारिमुखौ माने मोनसे हारिखौ सिनायथि होयो बिनि हारिमुनि गाननाय जोमनाय मोसानाय मुसुरनायजोंसो सिनायथि मोनो नालाय बेनिखायनो आसा खालामो जोंनि हारिनि कालचार हारिमु दामनाय देनाया अरायबो बुहुमाव थांनानै थाबाय थाथों बेनिखायनो आङो बिनानावमोनखौ फोरोंनानै होबाय गोजोन्थों माबोरै जाखो खिन्थाहरदो बिसोरो 1 month 2 month सिगांनो फोरोंदोंमोन बिसोरखौ ओमफ्राय बिसोर प्रेक्टिसाव थायाना ओमफ्राय आंबो सम मोनबाय थाया मालाबा दसेल' फोरोंनाय जायो बेनिखायनो माबोरै जाखो नोंथांमोना खिन्थाहरदो बाय बाय बोलो बाय बाय